जय बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। मानसिनि जिउआव खैफोदा फैयोब्ला बेबायदिनो फारफ्रोमनिफ्राय फैयो होननाय बायदि दिनै फंबाय फुंखा ब्रह्मनि बेलायावहाय बे मोनसे खैफोदा फैबाय। बे फंबाय फुंखा ब्रह्मआ जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खैफwdao PS पुलिस स्टेशननि सिङाव थानाय नारेंगुरि गामिनि। दा बे नारेंगुरि गामिनि बे फंबाय फुंखा ब्रह्मआ गोब्राब मोनसे ब्रेन टिउमारजों भुगिनानै दङ। दा बिथांनि थाखाय अपारेशन खालामनांगौनि गोनांथि दङ आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि बे खर'निफ्राय आरो आखाइजों बे रोदाया बोख्रुबो होननानै बुंदों। बोख्रुबो आरो दा बेराफारसे टिउमारबो जाबाय। दा बेखौहाय दा अपारेशन खालामनो थाखाय बिथांमोनहा ओरै सानजा फारसे कलकाता चेन्नाइ बेवहाय लांनो थिनबाय होननानै डाक्टारा एडभाइस होदों होननानै बुंदों। दा बिसिम लांनो थाखाय फंबायखौ अपारेशन खालामनो थाखाय बा कलकाता चेन्नाइसिम लांनो थाखाय बिसिनाव थोजासे रां गैया। माने न'खरा जोबोद गोरिब। दा बेनिखायनो फुंखा ब्रह्मनि न'खरनिफ्राय बिथांमोनहा रिकुवेस्ट खालामहरदों जे रायजो राजा नोंथांमोननि सायावहाय जेरै नोंथांमोना अननानै फुंखा ब्रह्मनि अपारेशननि थाखाय खमैब्लाबो 3 लाखनि गोजौआव रां नांगौ होननानै बुंदों। थांगोन बेफोरबायदि डाक्टारा साजेसन होदों। दा बेनिखायनो बिथांमोनाव 3 लाख रां दिहुननो हानाय बेफोरबायदि मोनसे सर्स गैया, सुबिदाफोर गैया। दा बेनिखायनो फंबाया खावलायहरदों जे रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै थाइसे थाइनै मोनगोन मिजिंथिनानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय फंबायनि जानानै आं भिडिअखौ बानायनाय जाबाय। अननानै नोंथांमोनहा आङो स्क्रिनावहाय मबाइल नाम्बार होनानै होगोन। बे गुगोल पे नाम्बार मबाइल नाम्बारखौ होनानै होगोन आरो लोगोसे एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डखौबो आं होनानै होखागोन बेंकनिखौहाय। नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै नोंथांमोना हरदो अननानै प्लिज। आं एसे गावनिनो बिदा आरो फंबाय साननानै गावनिनो न'खरनि साननानै, मानोना जोङो जुदि थाइसे थाइनै हरलायोब्लानो जोङो जेसेबांनो जोंनि 1 लाख जन मानसिफ्रा थाइसे थाइसे हरोब्लाबो 1 लाख फैखायो। थाइबा थाइबा हरलायोबाबो बुहुत 5 लाख फैखागोन। दा गतिके नोंथांमोननिफ्राय बे फुंखा ब्रह्मनि ब्रेन जेनिखि टिउमारनि अपारेशन जानाय बे अपारेशन खालामनो थाखाय अननानै बयबो मदद हरदो। आङो एकाउन्ट नाम्बारखौ आं स्क्रिनाव होखाबाय आरो गुगोल पे नाम्बारखौबो आङो नाम्बारखौ मबाइलाव होखाबाय आरो बे गुगोल पे नाम्बाराव नोंथांमोना सोंहरनानै खबर लाहरनो हागोन थारैनो फंबाया माबायदि बेरामजों भुगिनानै दङ। नोंथांमोना जुदि फोथायाब्ला अननानै कन्टेक्ट खालामहरगोन। कन्टेक्ट खालामनानै सोंहर आरो नोंथांमोना जा हायो मदद खालामबानो जाबाय। बे आंनिफ्राय नोंथांमोननिसिम माने रिकुवेस्ट खालामनाय। मानोना जों मानसि हिसाबै जा हायो रावबोथ' थोजासे माने मदद खालामनो हाया। थेवब्लाबो नोंथांनि थाइबा, नोंथांनि 10 थाखा, नोंथांनि 100, 200, 500, 1000 बे फैसायानो बिथांनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बिहोमा जागोन। जा अननानै बिनिखायनो बै फुंखा ब्रह्मनि जेनिखि ब्रेननि जेनिखि टिउमार जानाय बेखौ अपारेशन खालामनो थाखाय आरो बिनि गोग्गो देहायाव फैफिननो थाखाय नोंथांमोननि मदद नांगौ जानानै फैदों। ओंखायनो अननानै आंनिफ्राय आंनि थोरनिफ्रायबो नोंथांखौ गुरैयै खावलायहरबाय बे चेनेलनि गेजेरजों। अननानै नोंथांमोना फुंखा ब्रह्मखौ अपारेशनखौ साक्सेस खालामनो थाखाय बिथांनो 3 लाखनि गोजौआव जेनिखि रांनि गोनांथि जादों बेखौ जा हायो नोंथांमोनहा अननानै जायफोर बिथांमोना भिडिअखौ नायदों अननानै प्लिज नोंथांमोना भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामनानै होदो आरो बे फंबायनि जेनिखि अपारेशन खालामनो थाखाय बिथांनि जेनिखि रांनि गोनांथि जादों बेखौ जा हायो कन्ट्रिबिउसन होलायदो। आं बेखौनो आंनि थोरनिफ्राय नोंथांमोनखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। प्लिज